Muy. Sakte gele balay bak. Samali kita ini hak enggak bro. Asun. Important agin sini important tahu important सबसे important करना वो हाई इनकम सबसे important करना कारण last raja bin nahar mun onek malah teman bin nahar mun juta teman musik kam samoya ko hai unom musik lah to kai kelang sini uti bahano वो hai raja mana musik haksal nahanai raja uti hai raja pri वो musik tibrahano musik lah to kai kelang kha buni hawa thani nugui khabo abani bagino sini maharaj ni rai maharaj no जों मुदु खायो सब समय मुदु खायनाय जों हायम गावसाम जों मुदु खायनाय जोंनि तिप्रासादखा जों बनो मुदु खालायनाय आं सुदु पाबांनाय तिप्रासारावनो जोंनि महाराजनि जे मांखलि जतनो नग नग कायसा दंनां थुं अनां लास्ट मेसेज खायनाय जे महाराज कारण जोंनि महाराज जोंनि तिप्राहानो जे नायथाव खायनानै Aman bagino joto tiprasar long pernah Maharaj ni mangkulino at least kaisa tondi joton long nuk सरकार नि मकल कलायनो इताम नि बियार मा कलायखा सरकार नि मकल कलायनो कुनो लेया जों फाइमान फरानो nuk खुना आगिनि जों ताबुक महाराज न जों प्रति जागावनो जों पालायो सिनि बिना जोंना सानो नरजों सानो नर मेडियान बिसिं जों आगिनि सरकार ताम खायजा साइमिया जों ताबुनि फाइमान फरे नर nuk खुना नंगादि आगि ताम तंगन काम तेबो अंगनाय म टुरिस्ट प्लेस खायनाय
तेमन नायथाव खायजानाय म बिनि महाराजनि जे खायबिया भारा चेष्टा खायनाय जे महाराज जे खायबिया भारानि बिनि लामावनो हिमनाय जोंनि तिप्रा सारंनि बागै हिमनाय जोंनि तिप्रा सारंनि खायनाय सरकारि बिखान्थि कामता स्टेप ना हाजाखै सरकारनिफ्राय मनो स्टेप ना हागा म सिमालंनो पुरो लाइ डक्टर पाजंनाय तेमन नायथाव खायजानाय आं दिनै फाइनुखा जोंनि ताकुब्र फायु जागा अनेक वाति थसे पूजा जों आजुलाय दङ थानाय बोसोर आं फाइनंनो सागा जे जों थानाय बोसोर मनो खायनोनि बर बायदि खायजाका आं पब्लिक खालामगा दिनै थानाय बोसोराव जागा दुखुं खायनाया आंनि डिपार्टमेन्ट आं खायनाय जोंनि बर' खायो जेमन जों जागा सुस्थ भाबे जों जागा बिनि आसाय मासाव पालायमान बेलाय खालामबाय